बिनि थाखाय आङो रायजो राजानावहाय गासैनावबो निमाहा बिहरदों। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फामि सना चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। लोगोफोर, नोंथांमोननि गेजेर दिनैहाय भिडिअ लानानै फैबावलायबाय आरोना गाज्रि कमेन्टफोरनि सायाव। दा बिथांमोना माने थौले मेलेमजोंहाय माने बिराद थारमाने गावसोरखौ बिराद मोजां बाख्नायनानै माने कमेन्ट होसोथारदों आरोना। नाथाय बे नङादि नोंथांमोनादि माने जों बिदि कमेन्ट होयोब्ला जोंखौ मोजां मोनगोन, बे नङा। माने माखासे मानसिफोरखौ माने मोनथिखायो माबायदि आखुथाइनि मानसिफोर। दा बिथांमोना माने सायाव मावजि सादु देखायफैयो आरोना। नङाब्ला बिथांमोनाबो माखासेफोरा मावजि सिखाव सिखा आरोना, ना गोरान सिखाव। बिथांमोना सोरनि सान्द्रियाव मा ना गोरान दं, बहा मा ना गोरान गैया बेखौ नागिरा। मासे मोनानि मावजिया माने सिखाव आरोना, मावजि सिखाव। ना गोरान सिखाव मावजि बियो। दा हमनानै ला बिथांमोना गावसोरखौ बिराद मोजां देखायनानैहाय माने कमेन्टफोराव बिराद माबा बुंहरथिगोन आरोना। जाय माने गियानजोंहाय खोथा बुंदों आरोना, बिथांमोननि कमेन्टखौहायनो नायनानै बा फरायनानैनो मोन्दांथिखौ मोननो हाखायो आरोना। आंबो एसेग्राब माने बुजायनो हाग्रा मानसिबो नंखाया, आं बुजायनोबो गोसो जाया। आरो आं माने मानि बागै भिडिअ लानानै फैदोंमोन नोंथांमोनानो नुखादोंमोन आरोना। थेवबो माखासे मानसिफोरा बुजिग्रा बुजिखादों आरो बुजिया बुजियाखै बेनोखा। नाथाय बिथांमोनखौ बुंबाय थानायनिबो लाब गैया। दा बुजिग्राया बुजिखायो। बेनिखायनो गोबां मानसियानो आंखौ माखासे थुलुंगाबो होदों आरोना। बुजियिजों बुजियि जाफानो हाया, बा बुजिग्राया बुजिनानै सिरि था, बे खोथाखौ आंखौ बुंदों। अके, आं मानियो। दा नंगौ, बिथांमोना मोजां बाथ्राखौनो बुंदों आरो आंनो मोजांखौनो होदों बोसोनथिखौ। दा बिथांमोना मोजाङानो आरोना। माखासे मानसिया मोजाङानो, माखासे मानसिया गाज्रियानो। नाथाय साफा सानै मानसिखौ आं गाज्रिखौ आंनि मेगनजोंनो माने नुगासिनो दंखायो आरोना। बिथांमोनखौ आङो नाम खारिनांगौनि गोनांथि गैया आरोना। दा आं बै सानै साथाम मानसिखौसो बुंनो लुबैयो दै। माने नोंसोरो माने नोंसिनि मेगननि मैलाखौ एसे एख'नानै लागोरोब्ला, सुनानै लागोरोब्ला मोजां नामा, आंखौ बुंहरनायनि सिगां। दा जेखि जाया माने आंखौहाय नोंथांमोना दुप्लिकेट गोसोजों माने गियान होनायनिख्रुइ माने गावनि गियानखौहाय माने सोलायनानै आरो फोसाबनानै लागोरो आरोना। नाथाय आङो नोंथांमोननि गियान होनायखौ आं लानाय नङा। जायफोरनाखि माने मेन अरिजिनेल गियानजों आरो जाय मानसिफोरखौहाय मोजांखा, बै बिथांमोननि गियान होनायखौसो आङो लागोन दै। माने आंनो सानै साथाम मानसिया ओरैबायदि मोजां गियान होदों, बिसोरखौ बाख्नायनांगोन आरोना। माने बिथांमोना ओरैबायदि आंखौ मोजां रावजों कमेन्टआवहाय माने बुजायहरदों बा गियान सोहरदों। आरो बिथांमोननि बुंहरनायखौ आङो गोसोआव माने बिराद गोजोननाय मोन्दों आरो। जायफोरनाखि बुजिनो हानाय मानसिफोर, बिथांमोना माने गेजेरनि जानानैहाय बुंहरदों आरोना। आं बैसोर बिथांमोनखौ बिराद बाख्नायनो लुबैयो आरोना। दा बैसोर बिथांमोनखौ आङो गिबियावनो बाख्नायबाय आरोना। गोसोआव आंबो दुखु मोनदों आरोना जे आं बिदि खालामनाङामोन। नाथाय माखौ होननानै बुङोब्ला, आङो रागनि दोहोमोनाव जाय बिथाङा माने गाज्रि भिडिअखौ हरदोंमोन आरो आंनोहाय। नाथाय बेखौ आङो दुखुनि गेजेरजों माने आङो सहायनो हायियाव आङो माने लाजिनायखौ आं जेबो सानालासेनो डाइरेक्टलि जोङो नायनाय जादोंमोन। दा बिनि थाखाय आङो रायजो राजानावहाय गासैनावबो निमाहा बिहरदों। नाथाय माखासे मानसिफोरा माने सानना लाबा कमेन्ट होनाया मोजां जायाखै आरोना। बेखौ आङो सानदों दि। नाथाय साफ्रोमखौबो बुंदों बे नङा। जायफोरनाखि माने गाव गावनो गियानानो गैखाया, खिन्थु मालायखौहाय बुंनो फैदों, नैबेखौहाय माने आङो दुखु मोनदों आरोना। मानसिया मानसियानोखा, मोजांबाबो गाज्रिब्लाबो बियो मानसियानोखा, आरो मोसौआ मोसौआनोखा। बेनिखायनो बुंबाय थायालासेनो जोङो सिरि सिरि थानोसै ना मा होनो लोगोफोर? बुजिया बुजियाखासैयानो, बा अनसायनाय मोनबोदों। दा आङो बेनिखायनो नोंथांखौ रिकुवेस्ट खालामो। आरो माखासे मोजां हाबा मावबोदोंब्ला नोंथांमोना आंखौहाय माने अनसायगोन होननानै आं आसा खालामदों। आरो जायफोर साफा सानै मानसिया गाव गावनो मोजां नंखाया, थेवबो माने बिराद गावखौ दुगामारा खालामनानै बुंदों, आं बिथांमोननि सायावहाय बुंनो लुबैयो दि माने नोंसोरो नोंसिनि मेगननि मैलाखौ एख'नानैसो माने गुबुनखौहाय फोरों आरोना। लोगोफोर, भिडिअखौ बुंनो दोनथ'नोसै दे सोनाफोर।